मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय। दरथाम गामियाव सोमजिदों हरखाबै मोनसे गिख्रंथाव जाथाय। दरथाम गामिनि थागिबिफोरा दायो गिख्रंथाव थासारिजों जुजिगासिनो दङ। नंगौ, गामिनि सुबुंफोरा हरखाबै खानाय गनाय जेंनाजों मोगा-मोगि जानांदों आरो गोबां सुबुंफोरनि खर'आ दासिमाव लांदां जाबाय। बे गिख्रंथाव जाथाया जादों महाराष्ट्रनि बुलडाना जिल्लानि सिङाव थानाय बंडगाव, कलवार आरो हिंगना गामियाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला बै दरथाम गामिनि हौवा, हिन्जाव आरो गथ'फोर गासै 30 निफ्राय 40 सुबुंफोरनि खानाया हरखाबै गदोंमोन। बे जाथायनि सोमोन्दै मिथिनानै जिल्ला सावस्रि बिफाननि मावख'गिरिफोरा बै गामिसिम सौहैदोंमोन आरो जेंनाखौ नायबिजिरनो थाखाय राहा लादोंमोन। सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला रोंग'साफोरा बेरामखौ नायबिजिरनो थाखाय जेंनाजों भुगिनाय सुबुंफोरनि खर'नि बायप्सी खालामदों। बेजों लोगोसेनो नायबिजिरगिरिफोरा गासै दरथाम गामिनिफ्राय बुथुमनाय दैखौबो आनजाद खालामनो दैथायहरनाय जादों होननानै सुलुङा फोरमायबावदों। मख'नो गोनांदि महाराष्ट्रनि बुलडाना जिल्लानि बंडगाव, कलवार आरो हिंगना बे दरथाम गामिनि सुबुंफोरनि खानाया मानि थाखाय हरखाब गदों, बे जाथायनि सोमोन्दै दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नायबिजिरगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला 2 निफ्राय 3 साननि उनाव बे जाथायनि रोखा जाहोन रोखा खालामनाय जागोन। गमामायैनो मानि जाहोनाव 40 निबो बांसिन सुबुंफोरा बे गिख्रंथाव जेंनाजों मोगा-मोगि जानांदों बेखौ समाजो फोरमायसिगोन आरो बेजों लोगोसेनो मानि थाखाय खानाया गोमारदों बेखौ 2-3 साननि उनावसो मिथिनाय जासिगोन। मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय। दरथाम गामियाव सोमजिदों हरखाबै मोनसे गिख्रंथाव जाथाय। दरथाम गामिनि थागिबिफोरा दायो गिख्रंथाव थासारिजों जुजिगासिनो दङ। नंगौ, गामिनि सुबुंफोरा हरखाबै खानाय गनाय जेंनाजों मोगा-मोगि जानांदों आरो गोबां सुबुंफोरनि खर'आ दासिमाव लांदां जाबाय। बे गिख्रंथाव जाथाया जादों महाराष्ट्रनि बुलडाना जिल्लानि सिङाव थानाय बंडगाव, कलवार आरो हिंगना गामियाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला बै दरथाम गामिनि हौवा, हिन्जाव आरो गथ'फोर गासै 30 निफ्राय 40 सुबुंफोरनि खानाया हरखाबै गदोंमोन। बे जाथायनि सोमोन्दै मिथिनानै जिल्ला सावस्रि बिफाननि मावख'गिरिफोरा बै गामिसिम सौहैदोंमोन आरो जेंनाखौ नायबिजिरनो थाखाय राहा लादोंमोन। सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला रोंग'साफोरा बेरामखौ नायबिजिरनो थाखाय जेंनाजों भुगिनाय सुबुंफोरनि खर'नि बायप्सी खालामदों। बेजों लोगोसेनो नायबिजिरगिरिफोरा गासै दरथाम गामिनिफ्राय बुथुमनाय दैखौबो आनजाद खालामनो दैथायहरनाय जादों होननानै सुलुङा फोरमायबावदों। मख'नो गोनांदि महाराष्ट्रनि बुलडाना जिल्लानि बंडगाव, कलवार आरो हिंगना बे दरथाम गामिनि सुबुंफोरनि खानाया मानि थाखाय हरखाब गदों, बे जाथायनि सोमोन्दै दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नायबिजिरगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला 2 निफ्राय 3 साननि उनाव बे जाथायनि रोखा जाहोन रोखा खालामनाय जागोन। गमामायैनो मानि जाहोनाव 40 निबो बांसिन सुबुंफोरा बे गिख्रंथाव जेंनाजों मोगा-मोगि जानांदों बेखौ समाजो फोरमायसिगोन आरो बेजों लोगोसेनो मानि थाखाय खानाया गोमारदों बेखौ 2-3 साननि उनावसो मिथिनाय जासिगोन।